दिनै बे सावरायमेलाव नुजाथि फैनो हानाय गामिनि हिन्जाव गारजानाय आरो हिन्जाव खारसनजानाय नोंथांमोन दिनैनि गिबि थांखिखौ बिथां प्रेसिडेन्टआनो नोंथांमोननो फोरमायना होसिगोन आं बेखौनो बुंनानै जनाय जाबाय मोनो मिनदो जों दाखलि गामसा गिदिरलायनाय गय खावनाया बावबाय मारला जेबो नङा गावसा थांखिखौ फरायनानै गोसोआव लाबाय थांखि नाम्बार 1 आव दं हिन्जाव खारसनजानाय सोर खारजाखो बिगियान गसिगोमोन आंनिया आयु होमबा आंसो मिथिगौ आंनि हिन्जावा खारदो थांखि नाम्बार 2 हिन्जाव खारसनजानाय थांखि नाम्बार 3 आ जाहैबाय दरजा नारलानाय दोनलाय खारखौ बामगोमोन मा जाखो फैसा बोरै लांलाखो बाइक खिथानोब्रा जोंबो बेसे नांगोन ना घटनाखौ बोरै जाखो बाय खिथाना होदो मा होनबाव नों सोर खारजाखो है भागि सिथा Bos makan nih bra, lu sana ada uang gitu. Ini. Dalam yang ini jauh nang lah. Nang nabi jauh ke. Sari kajen kau tersiap ke. Jenis mana ni? Bi karsen doh. Karde. Nang nabi jauh ke. Aku sana ada nih muda bra. Hah? जोंनि दरजाना बेसे जरे सिगां Hei, nenek buat apa? Ada satu lam. Nenek kau sadek lagi, besok kau siapkan sih. खस्थ' जायाखैना होमबा हिन्जावखौ बिनो खावमारनाय नामा Ni sumalanan bra. Sawa. एबारथ' आरो आसोलसिनसो मा जाखो हिन्जाव खरा दिसुफ्लांदोंलै नोंलाय मारै मिथिगौ बिलांनायखौलाय मा मिथिया जानो दरला रायग्राया बिसोर दाखालि दरजा नारलानायाव नुदोंमोनलै आं बिनि हिन्जावखौ बिनिया र' हिन्जावखौ नोंनो लांमारदोंमोन ना लानाय माने ओइ सागायदो सागायदो मा बिनि हिन्जावा नोङो दंमार ना गोसोआव लाबोदो र' फायनायालाय फायदोंमोनलै नाथाय हिन्जावलाय गावदांदाङानो सारिखा दिन फिसा गोनांबाबो सिख्लायैनो दोङो लाखिनोसैलै माथो नायख्लिं खालामबाय थानो बिसोरनियाथ' जोब्बाय नोंलाय मानो दरजा नारलानांगौ मा नारलाया हिन्जावखौनो मोना आङो मा नारलाखौ नादो सोम नारलाजोबनांगासिनोखौबो मा नारलागोन दरजा एसां मानसिनि नोंगोरखौ फुरा नांनो हागोन नोंखौबो लागोन ना मा सिन्था बिदिबा दिनै दोनथ'नोसै मोनाबायबो मा जाखो दरजा नारलाना फैदों नामा नंगौ नङा दिनै हिन्जाव ओंखारबाय आं नङाब्रा